ओरैबायदि फिर आरोना दिन लास्ट बरपेटा रोडनि राजमेलाव ओरैबायदि मानसि आरोना लोगोफोरनि तामान मानसि माने एरियाव खलायनो हाया दिनै लास्ट फुजा माने राज फुजा मन'नि 19 दिन जाबाय आरोना तामान फिर जाखादो आरोना इमाखा मानसि गोजा आरोना ओमफ्राय आं हारसिं बेरायबाय दं आरोना नै मन्दिरा बेनो आरोना ओरैजाय माने बिबार आरि फानग्रा बै हाबलायबाय आरोना जेरैबो गिदिंगासिनो दङ जेरै मानसि दं ओरैनो हाबगासिनो ini arna mondir logoफोर माने बे लाबाय आरो फिल्डआव एरिया स्टेज प्रग्राम जाबाय दं दा हारसिं फैदो आरोना लोगोफोर माने प्रग्राम सोलिबाय दं जोंहा ओमफ्राय लोगोफोर गैया नालाय हारसिं फैदों आरोना guys gua mana isi video lah nih berat disturb mandar nanti mau isi lah sampai tuh na yang mendekainya road ini last pujar na nih ki manusia isi burai mau deh nih ki berong মাত্র 100 টাকা এই 100 টাকার বিনিময়ে